एसे खामानि मावग्रा गथ' मथा मथि 1998 सोआव बे न'खराव फैना थाफैनायमोन। मानसिया एसे हेन्डिकेप टाइपनिमोन, खोब मोजां खोथाबो सावरायनो रोङा, मोजां थाबायनो हायामोन। बे न'खरावनो गावनि फिसाला बायदियै थाफैनाय बिथाङा। ओमफ्राय नै थांनाय 1 तारिखआव बिथाङा फुंनि मथा मथि 5टासो बाजायाव नैबे न'खरनिफ्राय ओंखारलांदो, न'खराव जेबो बुङालासिनो, रावबो मिथिया थांनायखौ। ओरैनो सोरबा सानैसो मानसिफोर खोनाबाय जे बिथांखौ महाबा फुङाव नुनाय होननानै बुंदो। दा बे हिसाबै जों सोंबायबो, इथिं जों नामायबायबो, मानसिखौ जों नुवाखै। बिथांनि बैसोआ जाहैबाय मथा मथि 35निफ्राय 40 जागोन। हाबेल दैमारि होनना बुङो नामखौ। जों दुखु मोनदों, बिथांखौ नागिरनानै मोनाखै। बे न'खरनि जों फिसाला महरै बिथांखौ जोङो आजावना लादोंमोन, थायोमोन। जों गावनि बिफं बायदिनो, गावनि बिदा बायदिनो जोङो बिथांखौ बेब'हार खालामोमोन। दुखु फोरमायदो जोङो। सोरबाफोर नुयोबोला आं फट'खौ एसे खिथिना होनि। नैबेनो बिथाङा। जुदि नुयोबोला सोरबाफोर जाबुं नम्बर होनाय थाखागोन, बे नम्बराव सोरबाफोर नुबोला कन्टेक्ट खालामनो हागोन, फोरमायहरनो हागोन, जों लायगोन बिथांखौ। बिथांनि मेन न'आ जाहैबाय मा आमजुलि कल'नि आमलायगुरि होनना बुङो। डिस्ट्रिक्टआ जाहैबाय उदालगुरि। नैबे गामिया जाहैबाय मा 2 नं हाग्रा सोरां हादर। सोरबाफोर नुयोबोला जोंनो फोरमायहरबानो जाबाय। आं बेखिनिखौ बुंनो लुबैयो। ओरैनो न'खराव माबाफोर मिथिनाय हिसाबै माबाफोर दुखुथियाफोर दंमोन नामा, बा माबाफोर गाज्रि मोननायफोर दङ नामा बेबायदि गोमानाय जाहोननि थाखाय? बिथाङा एसे खोथा बाथ्रा मोजां बुजिया। माइन्डफोरा जों बायदि फ्रेस नङा। बिथाङा खोथाफोरखौ बुजिजोबनो रोङा आरो बुंनो रोंजोबा। ओरैनो एसे एनैयावनो रागा जोंखायो। आरो आगोलाव बिदिनो खेबनै खेबथामसो गुबुन जायगायाव खाना थाहैनाय, धिखाजुलि साइडथिं। जोंनिनो बिथिंनि मानसि थांना थाहैनाय बिथांमोना नुनानै जोंखौ खबर हरनानै, बिदिनो जों आगोलावबो खेबनैसो बिदि लाहैबाय जोङो। धिखाजुलि साइडथिं बिथाङा खाना थाहैदोंमोन। दा थिग बिदिनो नैबे खेबसेयावबो ओंखारलांबाय, फुङावनो जों फैफिनगोन सानदोंमोन। एसे साननैसो नेबाय, साननैसोनि उनाव जोङो नामायबाय, इथिं खबर लाबाय, गारि ड्राइभारफोरखौबो जों कन्टेक्ट खालामबाय, गैया। दा जों नोंथांमोनखौ लिंहरनाय जाहोना बेनो जाहैबाय मा, निउसाव होनाय जाहोना बेनो जे सोरबाफोर नुबाय बायोब्ला, मेगनाव गोलैबायोब्ला जोंनो खबर होगोन होननानै जों आसा खालामो। मा जायगायाव थाफैदोंमोन बेयो, बबे गामि? गामिया नैबे उदालगुरि डिस्ट्रिक्ट हरिसिङा हाग्रा सोरां हादर। सोरां हादर। सोरां हादर होनना बुङो। नैबे न'खरनिफ्रायनो बिथाङा गोमादों आरो थांनाय 1 अक्ट' खालि। 1 अक्ट' खालि बिथांखौहाय नोंथांमोना माबायदि बजबना लादों, न'खरनि हिसाबै ना? बिथांखौ जों न'खरनि हिसाबैनो बजबना लादोंमोन। गावनि बिफं बायदियैनो, गावनि फिसाला बायदियैनो। बिथाङा जोंनि नैबे न'खरनिफ्राय गुबुनाव थाङानोखा, गावनि बिमा बिफानाव थाङो, हरसेबो थाया बि मालाबा फैफिनखायो। जों बोसोराव खेबसे बिथांनो माइ मनब्रै मनबा हरो जोङो। ओरैहाय जेबो बन्द'बस्त गैया। बिमा बिफाया बुङो जे नोंथांमोननि न'आवनो थाथो, जाथो लोंथो, बि थाबानो जाबाय, जोंनो जेबो नाङा। आरो मालाबाफोर माहाबाफोर ओंखारलांबोला, माहाबाफोर गोजानफोराव थांबोला नोंथांमोना जोंखौ माथ्र' खबरल' होबानो जाबाय। बिथांनि बिमा बिफाया जोंनो बेखिनि खोथाखौल'सो बुङो आरो, बाखि जेबोथ' गैया बिदिहाय। ओमफ्राय बिथांनि न'आवबो जों खबरबो हैनाय जाबाय दाख्लैयो, बिमा बिफानो बुंहैनायबो जाबाय। बेनो आरो बिदाबो दोङो बेहा, बिमा बिफा गासैबो दंजोबो। अब्लाबो बियो नैबे न'खरखौसो गावनि न'खर बायदि सानो, बै न'खरखौ बियो गुबुन न'खर बायदिसो सानो। बियो नैबे न'खरखौसो जोनोमनि न'खर बायदि सानना लायो बिथाङा। दा जेबायदि समस्या फैबाय थादों, गिनो गोनां बा माबा मोनसे जिउनि माबाखौ लायोब्ला गिनो गोनां मोनसे थायो बयहाबो। दा नोंथांमोनाबो बयबो जानांगौ बा गिनाय मोनसे थायो बयहाबो। मा बुंनो बेलायाव? बेनि थाखायनो जों गिबाय थादो, खोथा बाथ्रा मोजां बुंनो रोङा, गावनि एड्रेसखौ बुंनो रोङा, गावनि जायगानि नामखौ बुंनो रोङा, गावनि नामखौ मोजां बुंनो रोङा। बे हिसाबै जों गिनाय मोनदो। जोंनि ओरैहाय सानजा साहा एरिया थांबोला जोंनि मानसिफोरा नुयो, बुंहरो, जों बिदिहाय मोनबोबाय आगोलाव खेबनै खेबथामसो। खिन्थु नैबे खेबाव जों सानबाय थादो, ओरैहाय घाग्रा साइडजों, ओरैहाय खोला साइडजों ओंखारलांनाय होननानै बुंदो। सानैसो मानसिया फुङाव सोरबा नुनाय होनना बुंदो। दा बे हिसाबै जों कन्टेक्ट खालामबाय थादो जे जुदि खोलाहा साइडथिं जुदि थांदोंबोला, जुदि गुवाहाटि साइडथिं जुदि बिथिंहाय जुदि ट्रेनफोरजों जुदि गोजान जायगायाव जुदि थांदोंबोला, हयथ' जों दुखु मोनबाय थादो। बिथिंनिफ्राय फैफिननाया सम्भब जानाय नङा, नागिरना मोननाया जोंहा सम्भब जानाय नङा। बिथाङा हारसिंनो फैनो हानायाथ' सम्भब नंखाया। बे खोथाखौनो जोङो दुखु मोनबाय थादो, जों सानबाय थादो। बिनि थाखायनो नोंथांमोनखौ लिंहरदो जोङो, बेखिनिखौ फोरमायनो थाखायनो। हयथ' सोरनिबा मेगनाव गोलैबायोब्ला जोंखौनो खबर हरबाय बायगोन नामा, मोनबाय बायगोन नामा होननानै जोङो बेखिनिखौनो खालामनाय जादों आरो जों दायो। थानाया जोंहा हरिसिङा गोलैयो। जों दा बर्थमान थानायावथ' बेफोरबायदि जेबो होनाय जायाखै। बिमा बिफानो जों दाखालि खबर हैबाय। हयथ' गाबोन समफोरनि भितराव माबा मोनसे जों बेब'स्था लानांगोन बायदि मोनदों आरो, एसे एजेहार मोनसे हैना दोनहैनांगोन नामा होननानै जों एसे सानदो साननाया।
मावनांगोन बायदि मोनदों आरो बेखिनिखौ ससियेल मिडियायाव मा खावलायहरनो रायजो राजाफोरखौ बिटिसिनि ओनसोलाव जुदि सोरबा सौग्रावबायबा माने आजिखालि गोबां सौग्रावबाबो माने मोनसे उन्दै हकजोंसो माने मानसिफोरखौ मोजां बेबहार खालामा बुनाय सोनायजोंसो गोबां बेफोर बेबहार खालामो मा होनना फोरमायहर सानदों अननानै रायजो राजाफोरा बे सुबुंखौ नुयोबोला जोंनियाव खबर हरनांगौ मानसिया जेबो गाज्रि मानसि नङा सिदा मानसि खोथा बाथ्रा मोजां बुंनो रोङा खामानि बियो जि खामानि थिनो हिनजावफोरनिबो खामानि मावो हौवाफोरनिबो मावो खामानि मावनायाव जेबो माबा गैया मानसिया खुनु जेबो जाखामानाय लोंखामानायबो गैया नुयोबोला बिटिसि रायजो राजाफोरखौ बेखौनो जनायो अननानै जोंनो जानबुं नम्बराव कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय जानबुं नम्बरा जाहैबाय मा आंनिखौनो होनानैसै 8471853422 बे नम्बराव जुदि कन्टेक्ट खालामोब्ला आरो खेबसे बुंबावना होनि 8471853422 बे जानबुं नम्बराव जुदि कन्टेक्ट खालामोबा आंखौ मोनगोन डाइरेक्ट आंबो सावरायनो हागोन बाखि उनाव जा खालामनांगौ आं खालामगोन